हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुना हो मानोना आं भिडिअ आपल'ड खालामोबा बयनिख्रुइ सिगांसिन नोंथाङा नुनो मोनगोन। जाबाय दाख्लैनि बे ईदनि समाव नुवाखै होनबा उदालगुरियाव एखेबारे रायजोफोरजोंनो मोसौ बेदर जाफानायखौ ईदआव बे बर'फोरजों बे रायजोनि मिटिंआव बे जमा रायजोनि मिटिंआव जाफायो माला बेया एखेबारे भिआइपि नाथाया आं नों गैयाब्ला बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांगोन। घर पे पिछले कमरे में घुस के कुछ तो करेंगे छुपके मिल जरा नारजि अमा बेदरजों मानो संनांगौ आं बुङाखै मैथाजों सं मा नारजिजों संनांगौ ओमफ्राय मैथाजोंसो संनो थिनखाबाय जानो लुगैबाबो मोनजाया मानो नारजिजोंसो अमाखौ संनांगौ